तो हेल' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय गुड इभिनिं टु इउ अल लोगोफोर तो दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर माने दिनैनि गेजेराव माने उत्तम दास आरो मति दास बिसोर सानैनि माने बिसोर सानै UPPL नि मेम्बारनि बिषय जों रायलायगोन नंगौना नङा लोगोफोर तो लोगोफोर बिसोर मा खालामदों फार्स्ट अफ अल बिसोरो माने मिटिं जोबनानै बिसोरो माने सिंग्रा नांगौ होननानै माने सासे दखान होग्रा गरिब न'खर मानसि आरोना तो बिसोरखौ माने सिंग्रा बानायनानै दोन बिदि हाजारसे सिंग्रा बानायनानै दोन आरो हाजारसेखौ हाथाराबा 500ता हो नै बेफोरबायदि माने अर्डार खालामदोंमोन आरोना तो लोगोफोर मा जाखो उनाव माने मिटिं जाखांनायनि उनाव माने बिसोरो बिसोरनि सिंग्राखौ जायालासिनो माने बेलेग दखानाव थांबाय आरोना बिसोरो सा गैया होननानै माने बिथांमोना साखौ बानायाखैमोन सिंग्राल' बानायनो थिननायखाय सिंग्राल' बानायदोंमोन तो बेखायनो माने बिसोरो सा गैयिनि थाखाय बिसोर माने जाहैबाय आरोना बेलेगाव तो बेनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ माने बेफोरबायदि गरिब न'खरखौ बेफोरबायदि माने बरबाद खालामना होनाया माने आं मोजां मोनाखै आरोना UPPL नि बे सानै मेम्बारखौ आं मोजां मोनाखै आरोना बिथांमोना बेफोरबायदि खालामनो नाङामोन बेफोरबायदि खालामनायनि गोजानाव थानांगौमोन तो बिसोरो बे गरिब न'खरखौ बुजिखानानै माने सिंग्रा सावना जाग्रा बिदि साननानै मिथिखानानै जेन'बा मानो बेफोरबायदि खालामगोन नङा होमबा लोगोफोर तो दुखुनि बाथ्रा लोगोफोर आंबो दुखु मोनो बेफोरबायदि खालामजाबा माने गरिब न'खरफोरखौ बेफोरबायदि खालामबा आंबो दुखु मोनो नंगौना नङा लोगोफोर तो नोंथांमोनाबो एसेबाबो दुखु जागोन लोगोफोर नंगौना नङा तो दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर माने आं बे सानै मेम्बारखौ माने जोबोद दुखु मोनदों आरोना बिथांमोनखौ मा बुंबावनो ना लोगोफोर बुंनानैबो जाला बेफोरबायदि मानसिया थाखायो संसाराव बेफोरबायदि थायो मानसिया तो बुंबाबो बिसोरो माने लाखाया आरोना जास्ट बिसोरनि केरेक्टारा बिदिनो आरोना तो बिसोरो सासे मेम्बार जानानै माने UPPL नि दैदेनगिरि बायदि जानानै बिसोरो मानो बेफोरबायदि खालामखो जेन'बा बिसोरनि न'खराव दा गैयाबाबो बरबाद जासिगोन जेन'बा हाजारता 500ता सिंग्राया बेसेबां थाखानि जायो नङा होमबा लोगोफोर गैयाबाबो 2000-2500नि बेफोरबायदिनो जायो आरोना तो बिसोरना गैयाबाबो जोबोद लस जाबाय आरोना गरिबफोरनि थाखाय 2500-2000आनो बेसेबां नंगौना नङा लोगोफोर लाख थाखा बायदि बिसोरनि थाखाय तो बेखायनो माने आं दुखु मोनदों आरोना दिनै बे सानै मेम्बारफोरनि सायाव माने दुखु मोनदों आरोना आरो बे गरिब न'खरखौ बेफोरबायदि खालामनायनि थाखाय बेनो आरोना दिनैनि भिडिअ लोगोफोर तो लोगोफोर नोंथांमोननि जायगायावबो बेफोरबायदि सोरखौबा नुयोबा माने बिसोरखौ मोजाङै एडभाइस हो आरोना बिसोरखौ फोरोंफिन आरोना माबायदि खालामनांगौ माबायदि नङा बिदि खालामनांगौना खालामनाङा नोंथांमोना माने लेसन होनांगौ आरो तो लोगोफोर बेनो दिनैनि भिडिअ माने आं बे दुखुनि बाथ्राखौनो नोंथांमोननो माने फोरमायहरदोंमोन लोगोफोर तो दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर बयनिसिमबो गोजोनथोंसै आरोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय लोगोफोर